마, 콜콜콜라이. 방을 치는 거라 다 오이오이야. 밥을 보면 지금 밥도 그도 라차. 그때는 저번에 내가 그 라스 시작 왜? Tức là ăn mình nó bây giờ. Bây giờ. Cái này. 샤리가 문자 봐 사람 잘하시 한 맛이라고 문자 봐 탔어요. हेलो लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव बरायग्रोना थालायबाय स' आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ स' बेजों लोगोसे बोसोर गोदाननि बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय जाहाथे गासैबो आंनि आइ आफामोन आबौमोन आदामोन फंबाय बिनानाव आगैमोन बयबो मोजाङै मोजां बे बोसोराव थांनानै थायो आरोना आं बेखौनो खावलायनो सानो आरो आंबो बे बोसोराव मोजाङै मोजां माने न'खर गंसेखौ सामलायलांनो हायो आरोना जेरै एना एनि गैयालासिनो मिलायनानै ज' सिगाङाव जे संसार जाबोदोंमोन माने संसार खुंबोदोंमोन थांनाय बोसोराव बे बोसोरावबो जाहाथे मोजाङै मोजां खुंलांनो हायो आरोना आं बेखौनो बुंनो सानो आरोना लोगोफोर स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै सोर सोरा नायनानै मोजां मोनो लाइक मोनसे कमेन्ट मोनसे बोसोर गोदाननि नामाव होलांबानो जाबाय लोगोफोर अननानै सोर सोरा साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो स' बिदिब्ला नायलांदो लोगोफोर जानुवारि 1 तारिख 12:30 जाबाय नै नै बिमा फिसा सानैजों थैखागोनसो 12:00बाबो ओंखाम जाखायो नामा आङो माने आङो मैयाहाय बेलासियाव जानायल'मोन ना ओमफ्राय मोनायाव जायासैमोन ओमफ्राय हरावसो जा ओंखाम उखैनाय मोननानै हराव जानायसै आरो आङो नैथिं बोराया ओंखाम फुदुंगासिनो आरोना ओंख्रिया दंखाजोबोमोन साननि फुलकबि आलु नायानो ओमफ्राय बेजों जानोसै आरो मानसिफ्राबो जि बम गावसोदोंना उन्दुनोबो सुखुवासै मामियाबो उन्दुवासै ओमफ्राय थाबाय ओंखाम उखैलायनाय मोननानै ओमफ्राय दा ओंखाम जानो फुदुंबाय आरो नै बायहेरायाव माने गोदान बोसोरनि मा बम गावदोंमोन आरोना ओमफ्राय उन्दुनो सुखुलायाखै जोङो Happy New Year guys Happy New Year मैया साननि 3:00सोआव जानायदोंमोन ओंखामखौ ओमफ्राय हराव जायासैमोन ना दाय ओंखायनो ओंखाम उखैनानै ओंखाम जागुलायनोसै जोङो खिखाङाखै नामा दाबो आयु सोरथो बाज्ल'खो खिखांबावाखै Happy New Year guys बयखौबो Happy New Year लोगोफोर आब'मोन मामिमोन दे जोंना आइया नै बिथिं फुङावनो ओमफ्रायो मुला गुन्द्रुक बानायगासिनो आरोना नै ओरै मोदानदोंलै मानसिया बेखौबो मिथिगोन र' ओमफ्राय नै मैया आइमोना गुवाहाटियाव बेरायहैनाया मा लाबोदों नै थाइगिर नै बियो ओमफ्राय बिसोरो माथाय बेखौ मारै जागोन बिदिनो हास'नानै बिलाइयाव मेराय जानाङो गोथाङैनो
बिदिसो जायो माने ओमफ्राय मा होनो बेखौ लाइहाय लाइ कबि लाइ आं नुफेराखैमोन मालाबा गुवाहाटि थांबा लाबोना खिथि फैदोंसो आं दिनैसो नुदों बान्दा कबि रखम गुफुर गुफुर खामा खामा गोथाव थार मैगङा जानो गोथाव थार कबि जाया खालि बय लाबोना जाफैदों माने मिटिङाव एसे मोनो इयासो हारसिं Shadow. Mamiku bimannya ladem narna sampai yang dasla simsai no simsai bintai dukai sai mamiku lapsin cerna tap-tapnya. Soang dari dukai kangbai sampai mamiku bimannya lakas nalang telahin sai. Genre ada ngapa yo betade nih. Nama sampai tadi. Ini kam. Ini genre ada jadi. Ini be. Mun ani per kopi ada na. Udah. Kamera kan kan. Man gula kersi. जाहोग्रोनां Udah. बिदि बादो आथिंखौ मा बादो मा बानो लुबैबाय बाया दा 6 माससो जादो Bahannya baca dah. बानायनि इदि बाना लाबायलै Oh, macam dulu tapi. बिबा गोलियाव बानांगौ दोनफाना हाबसो Eko bahannya dah habis tadi ya. Beda mami beda. उफ्लेयो नालाय Itu nunggu nangga itu gua sih nanti ini ke. Oma. Uma saya uma baju bikin sudah gampang baik. Sampai kan enggak? Siap cuma bisa antui. Masih. Hah? Angbe. Benar gimana ya mami kutuki leben lalu kebetulan mai laku buku betadeng nih. Biji kalau lazim nama nasi na mami agam nane dah kezang betul na kain kabun di pura. Genre itu kalau thangna kita karena boiler lainnya kita. Baik kau nak kalah? Baru sih. Mami ni goslah slow nang sanga. Buan sih tu dunia balik semua. Nung makai ada dani kan niku. Dani kan niku makai. Balik sih tu semua. Sepatara biar cipu. Kan dah saya sudah dengar kau pun. Saya sudah makai jenuh. Ni nu dengar kau saya. Kau tak tandun dah apa yang kan ane. Malah begini. Hah? Memang boleh aku menjaga menjaga. Minta misalnya lah aja boy. Tahu. Oh, Gendra. Menjaya ne. Satu deng. Oh, bapak singgah lapar deh. Singgah. Malah udah. Krim kuning di nasi apa ini? Muka nasi terus juga lebih menang. Bisa saja nama. Bedang bangun dangar nih. Man ya ada. Bisa berapa? Reza. Lama. Kali kau menjawab tentang cara sih sama. Kan masalah ke? Menjawab tentang. जोंनिया दाउला खासिसो सियाय मोननैनो बियो फिनानै जालांबाय फिसिखानाय दाउला खासिसोब्रा नै जाबाय मा सावबोखो ओमफ्राय गांखं मोनबोलायदों
खावनानै जागोन बेखौ 어 타바이네 나 깡통 네. Anh nhà buồn là anh nhà có cuốn tặng từ 깡통 콩콩 잠깐 이들로 그잖아 다들 마이크도 좋다 샤드 이들 예 그잖아 다들 마이크도 못 살아 한번 집에 말라기 시작하지 농은 타는구나 세고토와 바이제 하바잖아 당시에 헐 아유 거의 가비가 내가 시작했어 수로는 맛이 해나 그리고 수로는 사실 시간 에 구둥아 말이야 거기 레이 뭐지 그 뭐든 타는 시간 좀 그렇게 하는 거 아니야 그렇게 응 가요 이거 가도. 와 코트 줄래 우리 아이래 항을 친등다 비다 오이야 베드든 커마오니 통통 탐탐 좀 봐. 훌륭하네 그러는 아이네 소식은 의문 선생님 소식은 그러네 이런 사는 지나간 거 지나그. 만한 거야? 알다임. 한도 오는 거 그래. 맞는 거. 그 다음에 하나 상 못하나 이상 일 치워 나 이제 그 손님아 엄마 말해 비냐니 그러나 आइजों बाबा जिरायनानै दं आथिं सावनाय ओमफ्राय गांखं सावनायजों ओंखाम जाग्रोबाय ओमफ्राय जोंहा बेदर एवनानै जानोसै 그들나 뭐라 맞아? 응 응? 그러면 잘 먹을래? 너희 찍어봐야 돼? 칼로? 많이 미팅이. mẹ già này 우리 나만 봐. 좋아 좋아 그러랑 뭐 더? bây giờ này phải lúc năng nữa thấy là bằng thể sao trong thể cái ai cương chú đâu bây giờ xài cái thằng này chưa lấy được đấy 너 더. 먹어. 보는 사람 봐 자는 걸 내가 집에 갔다 사업을 보면 지금 바글도 그러랬지 그때는 정원은 아니야. 돼. 내가 정원. 맞아요. 내가 되게. 맞아. Prepare kamera kun makai. Boiler kaza. नै बिथिंजाय आं दाउ बयलार एवगासिनो आरोना गेन्द्राया आंखौ दिनै दाउ बयलार एवहोलायबावनो एवनायखौ मोनजायो गोबावथारसै होननानै आं मास मोनथामसो जाखाबाय खोमा आं ओंखाम ओंख्रि संनायानो आरोना ओमफ्राय बेखायनो गेन्द्राया नों संनायखौ मोनजाथाराखै होननानै आंखौ दाउ बयलार एवहोदों आरोना नै ओमफ्राय आं दाउ बयलारखौ एवबाय थाबाय आरोना लोगोफोर
दिनैसो बेदर एवबाय आङो आइया ओंख्रिखौ संखाजोबदों आरोना ओमफ्राय बेदरखौल' एवनानै जानोसै आइया ओंखाम ओंख्रिखौ संनानै दोनखाजोबदों ओमफ्राय आंनियाथ' जाग्रोबाय ओमफ्राय जों दा बेदर मोनबा जानोसै आरोना मा रोंगौ नोंलाय सिखात सिखात हेन्डसेकबो लानो रोङा सिखात दे सिखात Tarzan बोनानै लाबोगारनाय मोसादो ओइ हय हय Tarzan बेना नामा Tarzan gila lantai मा गायजाबानो जाबाय लासै माबा खानाय गायजा नागिरगासिनो 500 थाखायानो गैया ओमफ्राय बबेबा 50,000नि खानाय गायजानो आंना ओंख्रिया बिथिं मामिखौ बिब'आ लागासिनो आरोना नै थुमिमि जालायगासिनो बिस्रा सिखारदों सिखाराखै मामिखौ खिथिया दानो बानलु बाथोन देबाय थायो जानो लुगैबा मोनजाया आं ओमफ्राय बिदिनो देबाय थायो बानलु बाथोन मानसिखौनो बानलु बाथोन ना दोननांसिगोन दै लायनोसै नै बाल्थिंजों दै जा गोबावसो नाङो संनाया दिनैसो बेदर एवबाय gila sedang bermain Kukurin natin lah Muna rin na lang ayaw matasin ito sumama niya sabi dikit lah kung gusto ba sabi sabi Korea. Ada dong kayaknya. Sudah ketemu, deh. Kau jangan lagi.
ओंख्रियानो बानलुबो गैया बानलु होनो मोना नालाय मोनो मैयानि नामोन ना बेयो मैयानि नाया नाजों थाइगिरजों मुला लाइ मैद्रु मुलासो होनलांबाय दाउ बयलार गिन्दान आरो मा दंबावो दाबो न'निखौ नायनो मा दं ना बानलु बाथोन बारा बेना ओमफ्राय थाइगिर आं थाइगिरखौ जाला थाइगिर मोनजायानो आं जाग्रोनोसै Tidak kalau ini kita janji. Ani lah deh. Cakap yang ni lah. Ada bisa apa? Tapi di sini tapi itu sebenarnya pernah dalam ni. Dulu sempat rumah. Itu sungguh nasi. Kita dah angin ni boleh dah. Terus dah. Jangan ini. Yakin? Sapu sini ambil dulu ya. Dulu masih dah macam. Bang itu mana? Dulu masih ni. Masih dah macam. Ini jalan sana. Kita ada apa? Sudah. Jangan. Ayah sama ibu pun jangan lupa. Dah mana dah sih. Itu dah lupa. Itu dah selesai masuk boleh. Sudah. Isang pamas mo siya? Isang pamas mo siya? Làm không siya. Làm không là sao rồi trong lần này có la dần lên kan laugh ya नै आंहा दाख्लैहाय मामिनि अनलाइन अर्डार खालामनाय ड्रेसखौ दिनै गानहोदों आरोना लोगोफोरनो माबायदि नुदों नै मामिखौ